आदै मादै आदा बिनानाव फंबायमोन गासैखौबो गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दा हाबाफारि बायदि दङ सेथियावनो फिरफिला बिरहोनाय फिरफिला बिरहोगोन जोंनिनो आदै रमेश बिथांखौ फिरफिला बिरहोनायनि सिगां फंनैसो आदैखौ फंनैसो बिबुंथि लाखिनानै फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय खावलायनाय जाबाय। नामान बायराव थांगोन बेखौबो गोजौआव खुलुमनो थाखाय खावलायनाय जाबाय। जाना आदैया फिरफिलानि सोमोन्दै आरो फंनैसो बे मा हिसाबै जादों बेखौ फंनैसो आदैया बिबुंथि बेखेवनांसिगोन। दिनै रुंसारि दिलिप मोसाहारि फोलेरारि सन्मिलन खुंनायाव जोंहा गिबियावनो फिरफिला उरायहोनाय। दा दिनैनि फिरफिला उरायहोनायाव नुजाफैनाय जोंनि बाहागि फोलेरारि बाहागि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बेवाइ बिहामजो फिसौ जानाय बिमायं जानाय आंनिनो अनजालु दा गिबियावनो आंनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ गिबि हाबाफारि बायदियै फिरफिलाखौ उरायहोबाय। दा बेहाय मोनथाम गाबनि जों फिरफिला उरायहोदों। दा बे गोमो गाबखौ जों मानो लानाय जादों? दा आं थांनाय बार बाहागि सोमोन्दोआव बे गाबखौ जों दानिया रायलायनायनि गेजेरजों जेखौ जों थि खालामनानै लानाय बेखौनो आं बुंफोरनो सानबाय। बेखौ आं हारसिङै खालामनाय नङा, जोंनि रायलायनायनि गेजेरजों खालामनाय। दा गिबियावनो जोंहा गोमो गाब दं। बे बर' हारिया मंगलिया हारिनिफ्राय फैनाय गोमो गाब। लोगोसे जोङो मानो गोमो गाबखौ बाहायनाय जायो? जोङो हाबा हुखा बैराथिफ्रा बा हिनजाव गोदाना गोमो गाबखौ गानो। बेरायहोनाय मा होनाय बिदन दख'ना गाननानै गोमो गाबखौ बाहायो। दा बे हिसाबैनो जोङो बेखौ ओंथि गोनां होननानै लानानै गोमो गाबखौ बाहायनाय जायो। बेनि उनावहाय दङ जोंहा गाहायाव बे गेजेराव गुफुर गाब। गुफुर गाबनि ओंथियानो जाहैबाय गोथार गोसो लानानै जों खामानिखौ मावोब्ला गासिबो गोजौ जाफुंलाङो। आरो गोजौ गाबानो जाहैबाय जोंनि स्रांखौ लाबोनानै गोसोखौ सान्थि भाबै लांनाय। दा बे ओंथिजों जोङो लाङो। जेखि मावा मानो जों खोमसिजों आगान सुरोबा खामानिया मोजां जाया। दा ओंखायनो बेखौ जों गोथार मिनिंजों लानानै जों बे गुफुर गाबखौ बाहायनाय जादों। आरो बेनि उनावहाय गाहायाव दङ गोथां गाब। बे गोथां गाबा जाहैबाय प्राकृतिक गाब। जोंनि बर' हारिया गोथां गाबखौ मोजां मोननानै प्राकृतिकनि गाबखौ मोजां मोनग्रा हारि। आरो बेजों लोगोसे जों बेखौ हमनो हायो दि गोथां गाबखौ मानो बाहायनाय जादों? जों गोदो गोदायनिफ्रायनो मिथिबोनाय बायदि गोथां गाबा जोंनि प्राकृतिकजों मानसिनि जिउआ बा जिब जिरादा गोरोबफ्लेनाय। जेरै गोथां गाबा
गोथां गाब महर लायोबा जोंनि साख्रिफोरनि महर लायोबा जोंनि गोसोफ्रा रंजाखांनाय फैयो दा बेफोरबायदिनो गोबां सोमोन्दो दं मानसिनि एनभायरनमेन्टआ बारहावाया दा बे हिसाबै जों बे गोथां गाबखौबो बाहायनाय जादों दा गेजेर गुफुरनि गाबाव एम दङ बे मोसाहारि फोलेर आरो बिनि सायाव बेंखन बाहायनाय जादों बे बेंखननि ओंथियानो जादों जों मोसाहारि फोलेरा रुंसारि दिलिप मोसाहारि फोलेरा जाथे खौसेयै हेफाजाब होलायनायनि गेजेरजों अनलायनायनि गेजेरजों जौगासार खामानिफोरखौ जों मावलांनो हायो नांगौ बायदिफोरखौ जों आवगायलांनो हायो दा बेफोरबायदि ओंथिजों जों बे बेंखन एमनि गेजेराव बेंखनजों सिनखौ बाहायनाय जादों दा बेफोरखौ जों थांनाय बारावबो रायज्लायनायनि गेजेरजों बानायनाय हिसाबै उन पर्यायफ्राव आरो माबा मोनसे साबसिन लाग्रोबावनो हायो नामा बेखौ आं मिजिंथिबाय दा आफादथ' जोंनि फिरफिला बोराय होनायनि जे ओंथि बे ओंथिखौ आं बेखिनियाव बुंनानै आंनि फिरफिला बोराय होनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'यो आदैनिफ्राय मुंख्लं बावनाय बेखायनो मुंख्लं बावनाय फारसे बयखौबो रेडि जानो थाखाय खावलायनाय जाबाय दा मुंख्लं बावनाय सोलिगासिनो नै लोगोसे दङ जोंना गामला बोराय माबा नुजाहोजोब जोंथिं थांनानै साबसिन मोनसिगोन सानलाय साफ्रोमखौबो बिबारखौ गावहोग्रोसै नामा बिबार मान बावनाय दा गिबियावनो ओरै सिदा थाब्रा सिदा नायनाय नामखौल' खिथाहरदो आरो मान बावनायाव हारिया मुंखौ सिगांनिफ्राय बुंलांसै जोंहा गिबियावनो दिलिप मोसाहारिनि मुंख्लं बिनि उनाव नेक्स्टआव जाबाय नाराय मोसाहारि बिनि उनावहाय जाहैबाय थार्डआव बेलबुद्रि मोसाहारि आरो थार्ड बारावनो जाहैबाय आं नामखौ खिन्थालांसै जायखिया दिलिप मोसाहारि बिनि उनावहाय जाबाय गौरां मोसाहारि मोसाहारि Wisnu Momen Musahari, Nangsi Musahari, Rakati Musahari, Pulau Musahari, Umi
अमिय मुसाहारि बेखिनिखौनो बुंनानै आं मुसाहारि फोलेरारि सन्मिलनाव हाबाफारि बायदियै दं दा रुंसारि बिजिर मुसाहारि गोसोखां गाहाय जथुमसालि न' बेखेवनाय बेखेवगोन आदै मुस्रि नरेन्द्र मुसाहारि बिथांखौ आदैखौ दा जेबो नङा माबाखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय होफैदो नैथि बोसोरारि बाहागि बोसोर बाहागि सन्मिलन दिनै बे जथुमसालियाव जिरायनो थाखाय नैबे दिनै न'खौ आंखौ खावलायनाय हिसाबै आं बेखौ दिनै बिबुंथि आयदाखौ होनाय जाबाय दानिया मोसाफोरखौ हाबलांद' हाबलांद' ओइ दा सिख्लाफ्रा मोसानो नागिरदों दे नानिमोन मा नाम नामा बुंना लादो हा ओमफ्राय नोंना हा ओमफ्राय दे मोजां मोसा दे आरो बिनि उनाव दङ जोंहा आनै सम्बासि गैया बिनि उनाव आनै साइबि बेखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायो बेनि उनाव दं रम्बासि बसुमतारी गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय बेनि उनाव दं सनुश्री दैमारि आनै बिहेवियर एबसेन्ट बेनि उनाव दं सुखुश्री ब्रह्म
बिनि उनाव प्रमिला मुसाहारि बेबो एबसेन्ट सफैयाखै मानि गैया जाखो बिनि उनाव रुपसि नार्जारि बिनि उनाव दंमोन शैलेन्द्र मुसाहारि आरो शैलेनाबो फैयाखै दा एसेखिनियावनो आलासि सिनायथिनायखौ दोनथ'नाय जाबाय आरो सोरखौबा दावनोबा उनाव जोङो सोसनफिननाय जागोन ओरै फारसेथिं नाबो दंबावोसो नानि ना अमानि अमा दावबाय दाना खोनासंदोलाय आंनि गेलसिया एवगासिनो दाबसिन मुङा बुंले हिन्जाव देरसिनथारा माल गामियाव मालगावआव ओंखाम दोनग्रा आरो सासेया फैदा ओंखाम संथ'वाखै जाथ'वाखै दाबो ओंखामा गामियाव दा बेयाव माखासे ओंख्रिफ्रा मोननानै दङ आलु लाब्रा ओरै दङ दालि जहल दालि जहला मोनबाय रेडि जाजोब्बाय बिसोरो ना एसे एवबावनांगौ रेडि जानानै दंखायो बिजनि बाबुलाल हौवा सासेल' ओमफ्राय बाबुलालनि उनाव नानि Terus video. Baik.